মুর্দাবাদ, মুর্দাবাদ। ন্যায় লাগে, আমাক ন্যায় লাগে, আমাক ন্যায় লাগে, আমাক ন্যায়। खुगाजोंल' नङा, नाथाय मावनायजोंबो बनसुनिफ्रायबो जाय बड'फाखौ जेबायदि सोंखारिदों, जाय मामोन मुंखौ नोंथांमोना मिथिखासिगौ, बिथांखौहाय बनसुनिफ्रायबो एफआइआर होनाय बा केस होनायाव जगदान होदों डिडि नार्जारि सारखौहाय। दा बेनिनो मा बुङामोन बड'फाखौ, मानि थाखाय आरो दिनै बनसुनिफ्रायबो गोख्रोङै मा मा पार्टिया ओंखारदों ओंखाराखै आं बेखौ बुंनो थाङा, नाथाय बनसुनिफ्रायबो गोख्रोङै आरो मा फोरमायखो बिथां प्रेसिडेन्टआ? बर' माहारि फरायसा आफादा दिनैहाय जोंनि मानगोनां बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्स जों जथायै आलादा आलादा जोङो बे थांनाय समावहाय जाय ससियेल मिडियायाव भाइरेल जानाय रन्जित डेका, जाय बिथाङा बड'फा जोंनि गेदेमा बिथांनि सायावहाय जि माने गाज्रि भाषायै सोंखारिदों ससियेल मिडियानि गेजेरजों, दा बिथांखौ जोङो क'क्राझार पुलिस स्टेसनावहाय एफआइआर होनाय जादों। आरो बेजों लोगोसे जोंनि बिटिसि सेक्रेटेरियेट मोखाङावहाय बिथांनि मुसुखाखौबो जों सावनाय जादों। दा जों बिथांखौहाय जोंहा दिनै Schedule Caste Schedule Tribes Atrocities Act 1989नि एगेन्स्टआवहाय जोङो बिथांखौ सेक्सन 3 आरो क्लज 1 आरो साब 5आवहाय होनाय जादों दि बिथाङा दिनैहाय जोंनि मानगोनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म, जाय बिथाङा दिनै रुंसारि जालांबाय, जाय बिथाङा बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय आरो बर'फोरनि देरसिन सिमां आलादा रायजो सोरजिनायनि थाखाय आरो बर'फोरनि थांनानै थानायनि जि सिन्था धारना, राव, हारिमु, धोरोम फोथांनायनि जाय गेदेमा बिथां, जाय बिहोमा होलांदों, बिथांखौ दिनै टेररिस्ट एबा उग्रपन्थि होननानै बिथाङा सोंखारिदों। दा बिनि सायाव जोङो बे धारानि गेजेरजों जों बिथांखौहाय जास्टिस मोननो थाखाय, जाय बे धारानि गेजेरजों जाय ट्राइबेल नङै बिथांमोनहा ट्राइबेल सुबुंखौ थैनाय एबा थैयैनि उनावबो बखियो एबा सोंखारियो, बिथांनि बिथाङा दिनै भारतनि आयेनाव गिदिर दायनि साजा दङ। आरो बेजों लोगोसे जोंहा भारतीय नियायनि सायावहायबो जोंहा आर्टिकेल 196 आरो 352, जाय बिथांमोनहा इन्टेनसनेलि जों इनसाल्ट खालामनानै जोंनि गेजेरावहाय दाङाबाजि लाबोयो, बिनि सायावबो बिथांखौ जोङो सेक्सनखौ बसायनाय जादों। दिनैहाय जोंहा दिनै सिन्था खालामनांगोन दि दिनै जोंनि बर' हारिखौ नासयनाय आरो सोबख'नाया दिनैनिल' गोदान बाथ्रा नङा। थांनाय समफोरनिफ्रायनो जोङो बर' हारिया बेफोरनिफ्राय उदां जानोनो दिनै आसामनिफ्राय गावनो थाखाय आलादा रायजो सोरजिनो थाखाय दिनै सोमावसारदों। आरो दिनै बिथांमोननि नासयनाय, बिथांमोननि गादबनाय, बिथांमोननि मुगैनाय, दिनै बेफोरबायदि समयसाखौ लानानै बर' जाथिया गोबांबार जोङो दिनै भुगिनांनानै फैदों। दा जोंहा थांनाय समावहाय मानगोनां बिटिसिनि सिएम प्रमद बर' बिथाङा जे कलिता बंस'नो जे जोंनि बर'नि जारिमिन जे बेखौहाय 2025-26नि बाजेट सिजनाव बिथांमोननो रेस्ट्रिक्टेड हलिडे बसायनानै होदों। दा बैफोरबादि बिथांमोन जाय दिनैनि रन्जित डेका, बिथांमोनाबो कलिता बंस'नि नन ट्राइबेल बर'खौ मुगैग्रा। दा बिथांमोन बादिनो जिहेथु जारिमिनानो गैया, बिसोरनो बे जोंनि जारिमिनखौ गथायनानै होनाय माने जों दिनै गावनि जारिमिनखौ फाननाय। गथिखे बैफोरबादि सुबुङा दिनै जोंनि नेताफोरखौ फुस्लायनानै मोजां मोजां होननानै थगायनानै दिनै बेफोरबादि हिस्ट्रिखौ बोनानै लानायनि जि षडयन्त्र, बेबो दिनै मोनसे गादबनाय, बेबो दिनै मोनसे फोजोबस्रांनाय, बे जाहैबाय डिप्ल'मेटिक बिथांमोननि। गथिखे बेखायनो जोङो साननानै बे मानगोनां प्रमद बर' बिथांखौ जोङो बेखौ दिनै उथायनांगौ होननानै जों वान उइक सप्तासे टाइम होदों। दा सप्तासेनि उनावहाय बिथांमोना उइथड्र खालामाब्ला जों आयेननि बेब'स्था लानाय जागोन एबा इनडेफिनिट स्ट्राइक खालामनाय जागोन होननानै जों बिथां मानगोनां प्रिन्सिपाल सेक्रेटारि बिथांमोनखौ जों बुंनाय जादों। आरो बेजों लोगोसे जोंहा दिनै जों बयबो मोनफ्रोमबो बर' हारिया दिनै जों सांग्रां जानांगोन। दा फैबाय थानाय समाव खालि बे सोंखारिनाय नासयनायल' नङा, थाखा फैसानि, थांनानै थानायनि, जोंनि कालसार, जोंनि धोरोम, जोंनि मोनफ्रोमबो इनस्टिटिउसनफोराव दिनै एन्टि ट्राइबेल जि पलिसि, बियो दिनै हाबनानै जोंनि गेजेराव थेर बेथेर जानायखौ जों दिनै नुनो मोन्दों। जाय बिथांमोना दिनै असमिया भाषा नङाबा दिनै बर' मानसिफ्रा, ट्राइबेल मानसिफ्रा आसामाव साख्रि मोना, बेबो बिराद गिदिर मोनसे नासयनाय। जाय दिनैहाय जोंनि बर'फ्रा दिनै मोजां स्कप मोना, दिनै सिभिल एसिएसआवनो होन, नों दिनै मोजां ग्रेड 1नि साख्रियावनो होन, नों। आरो जोंनि बिटिसिआवथ' दिनै बोसोरबा जाबाय खुनु साख्रिनि मोनसे परिबेस गैया, नाथाय बिथांमोना आसामाव साख्रि होगासिनो। जों 5 बोसोर डिप्राइभ जानानै दं। दा बैफोरबादि इल ट्रिटमेन्ट, बैफोरबादि नासयनाय गादबनाया दिनैसिमबो जोबनानै थाङाखै। गतिके फैबाय थानाय यां जेनेरेसन्सफ्रा दिनै बर' हारिखौ फोथांनानै लाखिनोब्ला जों खौसे जानांगोन आरो बैफोरबादि नन ट्राइबेल एटिटिउड, ट्राइबेलनि एगेन्स्टआव बैफोरबादि नंखाय साजायनानै खोथा बुंनाय माने इनहिउमेन ट्रिटमेन्ट, बेखौ फोजोबनोब्ला जों हदाय जों सांग्रां जानांगोन। दा दिनैहाय जों बिथांमोनखौ रिकुवेस्ट खालामदों, मानगोनां क'क्राझारनि असि बिथांखौ इमिडियेट एरेस्ट खालामनांगौ आरो बिथांखौ दायनि साजा होनांगौ। आरो आं दिनै बे प्रेस मिडियानि गेजेरजों आं बुंनो सानदों, मोनफ्रोमबो आफादफोरल' नङा, साफ्रोमबो बर' सुबुंफ्रानो दिनै खौसे जानांगोन आरो बर' हारिखौ दिनै थांनानै थानायनि थाखाय दिनै बयबो खामानि मावनांगोन। गोजोन्थों।